हेलो लोगोफोर खुलुमबाय लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं मैयाहाय बुंदोंमोन जे आं दिनैहाय मोनसे भिडिअ हगारनाय जागोन आरो बे भिडिअआनो जादों लिगेल मेटारखौ लानानै आङो भिडिअ होगोन होननानै बुंनाय जादोंमोन स' जोंनि दिनैनि भिडिअआनो जादों मोननैसो लिगेल मेटारनि सायाव आङो खोथा बुंनो नागिरदों जुदि नोंथांमोना आंनि YouTube चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि YouTube चेनेलखौ सब्सक्राइब खालामना हो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोनबाय थायो। दा मेटारा ओरैबायदि जुदि सोरबा सासे साख्रि मावनाय हौवा मानसि आरो बेहा सानै बिसिफोर दङ नाथाय बे साख्रि मावनाय हौवा मानसिया थैनायनि उनाव बिथांनि जि पेन्सन मोननांगौ बे पेन्सनखौ सोर सासे बिसिया मोनगोन गिदिर बिसिया मोनगोन ना उन्दै बिसिया मोनगोन ना बे पेन्सनखौ सानैबो बिसिनो समान समानै सरकारा होगोन स' नैबे बाथ्राखौनो हयथ' जोङो गोबाङानो मिथिया बेखायनो नैबे मेटारखौ लानानै आं दिनैहाय मोनसे भिडिअ बानायनाय जादों आरो नैबे मेटारखौ लानानैनो मैयाहाय अर्थात 6 जुन 2022 खालि हनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे अर्डार पास खालामदों आरो बेनो जादों जुदि सोरबा सासे साख्रि मावनाय हौवा मानसिया सानै बिसि थायोब्ला आरो बे सासे हौवा मानसिया जुदि थैयोब्ला बेनि पेन्सनखौ बेनि बिसि गिदिरासो मोननायनि राइट्स दङ नाथाय बिसि उन्दैया बेखौ मोननायनि राइट्स गैया मानो आरो बे बाथ्राखौनो जों एसे गुवारै सावरायनो नागिरदों स' लोगोफोर दिनै जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारि सोलिगासिनो दङ जायखौ नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों पर्टेल वेबनि गेजेरजों बा निउस चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नुगासिनो दङ जे सोरबा सासे हाबा जाखानाय हिन्जाव मानसिया सोरबा सासे हाबा जानाय हौवाजों खारफालांदों सोरबा सासे हाबा जानाय हौवाया सोरनिबा हिन्जावखौ सोरबा सोरनिबा बिसिखौ लानानै खारदों स' नैफोरबायदि गाज्रि मोनसे थासारिया जोंनि समाजाव जाफ्लेबाय थादों स' नैफोरबायदि जा गाज्रि थासारि जा नैफोरबायदि मोनसे गाज्रि खामानि नैफोरखौ जों माबायदिहाय होबथानो हागोन स' माबायदिहाय बेफोरखौ जोङो जोंनि समाजनिफ्राय गैया खालामनो हागोन नैफोरखौनो जों लानानै दिनैहाय मोनसे गोदान बाथ्रा सोलोंनो मोनगोन हयथ' नोंथांमोना सिगाङावनो मिथिखायोबा गोबाङानो मिथिया जानो हागौ बेखायनो आं दिनैहाय जायफोर मिथिया बिथांमोननि थाखाय नैबे बाथ्राखौ दिनै बुंनो सिगांबोदों स' लोगोफोर आं दहायनो बुंखादों जे मैयाहाय गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे अर्डार पास खालामदों आरो बेनो जादों सासे साख्रि मावनाय हौवा मानसिया जुदिहाय सानै बिसि थायो अब्ला बे थैनायनि उनाव जिथु पेन्सन बे पेन्सनखौ बिसि गिदिरासो मोननायनि राइट्स दङ नाथाय बिसि उन्दैया मोननायनि राइट्स गैया मानो जोंनि हिन्दु समाजाव बा हिन्दु मेरिज एक्ट 1955 नि जिथु आइन बे आइन बादियैब्ला सासे हौवा मानसिया सासेल' बिसि हाबा खालामनो हायो आरो सासे हौवा मानसिया गावनि बिसि थासान्दियाव जुदि गुबुन सासे हिन्जाव हाबा खालामोब्ला बियो आइननि गेजेरजों साजा मोनथावना आरो सासे हिन्जावाबो जुदि गावहा हौवा थाखानानैबो गुबुन सासे हौवाजों जुदि हाबा खालामोब्ला बेबो आइननि गेजेरजों साजा मोनथाव मानोना इन्डियान पेनेल क'डनि 494 आरो 495 आव बुंदों जे सोरबा सासे हाबा जाखानाय हौवा बा हिन्जावा संसार थासान्दियाव जुदि गुबुन सासे हौवा एबा हिन्जावजों हाबा जाबावब्ला बियो 7 बोसोरसिम जेल जानो हागौ स' बेखायनो जोंनि हिन्दु समाजाव बा हिन्दु आइन 1955 नि जिथु हिन्दु मेरिज एक्ट सेक्सन 5+1 नि बादियैब्ला सासे हौवा मानसिया सासेल' हिन्जाव हाबा खालामनो मोनो स' बेखौ नोंथांमोना गुगोलनि गेजेरजोंबो नायजागोन सेक्सन 5+1 1955 हिन्दु मेरिज एक्टनि आन्दाराव मा लिरनाय दङ आरो सेक्सन 494 आरो 495 IPC नि आन्दाराव मा लिरनाय दङ नोंथांमोना बेखौ गुगोलाव नायजागोन स' नैबे जिथु
जोंनि हिन्दु मेरेज एक्ट 1955 नि आन्दाराव जितु सासे हौवाया सासेल' हिन्जाव हाबा खालामनो हानायनि मोन्थाय दङ एबा बिनि बांद्राय हाबा खालामनो हानाय मोन्थाय गैया। स' बेखायनो सासे हौवा मानसिया एबा सासे साख्रि मावनाय हौवा मानसिया जुदि सानै हिन्जाव थायोब्ला सानै बिसि थायोब्ला आरो बे हौवा मानसिया बे साख्रिवाला हौवा मानसिया थैनायनि उनाव जितु पेन्सन मोननांगौ बे पेन्सनखौ बिसि गिदिरासो मोननायनि मोन्थाय दङ, नाथाय बिसि उन्दैया मोननायनि मोन्थाय गैया। बेखायनो मैयानि जितु हाइकर्टनि अर्डार, स' बेखौ जों बयबो मिथिना लानांगौ आरो दिनैहाय स' बेखायनो आं बुंनो सोरबा सासे साख्रिवाला मानसिया जुदि सानै हिन्जाव हाबा खालामनायनि सिगां नैफोर बाथ्राखौ मिन्थिना लानाया मोजां। आरो सोरबा सासे हिन्जाव मानसिया जुदि सोरबा सासे हौवा मानसिखौ साख्रि दङ होननानै गदायखांनो जुदि सानदोंब्ला एबा गदायखांनो जुदि नागिरदोंब्ला बिनि सिगाङावनो नैफोर बाथ्राखौ मिन्थिना लाग्रो। साख्रि मावनाय समाव एबा बे हौवा थासान्दि नों माबायदि संसार मोनजागोन मोनजाया बे नोंनि सायाव सोनारगोन बा बे नोंसोरनि फेमिलिनि सायाव सोनारगोन। नाथाय नोंथांनि जितु फिसाय, बे फिसाया थैखांनायनि उनाव नाथाय नोंहा बे फिसायनि जेबो राइट्स गैया एबा बे फिसायनि पेन्सनखौ मोनथावना नोंहा जेबो लिगेल राइट्स गैया। जितु मैया हाइकर्टआ गुवाहाटि हाइकर्टआ बे जाजमेन्टखौ पास खालामनाय जाबाय। दिनैहाय आरो नैबे मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होनो नांगौ जे जोंनि समाजाव जेरैबायदि सोरबा सासे हाबा जानाय हिन्जावा सोरबा सासे हाबा जानाय हौवाजों खारफालांदों। स' नैफोरबायदि बाथ्राखौबो नैफोरबायदि गाज्रि थासारिखौबो जों होबथानो थाखाय जोङो आयेननि राहा लामा लानो नांसिगोन। मानोना जोंहा आयेननि गेजेरजों बेबायदि सुबुंफोरखौ जों साजा होनायनि दङ एबा इण्डियान पेनेल कर्डआ बे मोन्थायखौ जोंनो होदों। स' लोगोफोर, दिनैनि जितु लिगेल मेटारखौ लानानै जोङो मोननैसो बाथ्रा सावरायनायनि जि आयदा, आं बेखौ बेखिनियाव लाखिथ'दों। खुलुमबाय।